हामलायनाय जासिहरबाय। जोङो नैबे क'क्राझार नवोदय स्कुला माने 25th फाउंडेशन इयारमोन नैबे बोसोरा, किन्तु जोङो सिलभार जुबलिखौ जोङो माने मोजाङै जोङो फालिनो हायाखै। दा बे हिसाबै जोङो बोसोरफ्रामबो बिफां फुलि गायबाय थाखायो। देग्लाय सिलभार जुबली हिसाबै जोङो माने बुरजा माने एमाउन्टआव गायनो सानदों। दा जोङो लागायगासिनो दं बिफांफोरखौ। दा खोथाया जाहैबाय जोङो बोसोरफ्रामबो लागायो। दा देरबायबो, थांनाय बोसोरफ्राव लागायनाय बिफांफ्रा देरबाय। सिगां साइडआवबो दं, उन साइडआवबो दङ। दा बेनो खार'ना बेल', जों बोसोरफ्रामबो लागायो। स्कुलनि तरफनिफ्रायबो जोंनि एस'सिएशनजों लोगो नांनानै जों लागायो आरो। बोसोरफ्रामबो लागायो जोङो बेखौ। Sir, get back a little. Then next we have Shekhar Hajwari. Then fourthly, then fifthly we have I would like to request third batch student, Mr. Shekhar. Respected principal sir, dear learned colleagues and our very loving Illumini students. Today we have fixed a date for plantation. Actually we are planting the trees in every year. Today is the day of this year. So may I request our honorable principal sir to plant first time, and which will be initiated by our president and secretary.